आंनि थाखाय बे फार्स्ट टाइम जायो आं बेबायदि लाइफआव लाजिया फांजिया बिदि बिबाय होनाखैमोन गावनि थाखायनो बिया मालायनि थाखाय मारै बिनो थेंक इउ मेडाम थेंक इउ दैबानानि सार नांगोन ना जोंनो थेंक इउ सार थेंक इउ थेंक इउ सार एफा गिदिर हटेलनि मालिकआ आदै नोंनि देरसिन हटेलावहाय सोदोलाय आदै ना हरदों बिखा ख्लाब ख्लाब मोनदों नामा हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय सन अफ बडलेण्ड यूट्यूब चैनल दिनैहाय मोनसे आलादा रोखोमनि भिडिअ लाना फैदों लोगोफोर आं हारसिं नङा दा जों गोबां दङनो चिफ दं अख्रां ब्रादार रिजयस विलियम एन्ड आदार 5XL दा थाबैनो खिन्थाखानायसै नै मानि थाखाय ओंखारदों जों दा चिरां जोंनि डिसि अफिस डिस्ट्रिक्ट सेन्टार जोंबो थांनो ओंखारगासिनो दङ बिराद दुखुनांथाव नोंथांमोनाबो दुखु मोनगोन आपार आसामाव दा दैबानाजों मानसिफ्रा बिराद खस्थ' मोनगासिनो दङ दा बेनिनो एसे जोङो जा हरनो हायो जोंनिफ्रायबो एबा जायफ्रानाखि गोसो जानानै दङ माने खाफाल गोनांफोर आरोखि जों बायदिया खाफाल गोनां होननांसिगोन दा मानो होनोब्ला जोंनावथ' दैबाना जायाखैना जों रावबो खस्थ' मोनाखै दा ओंखायनो बै खस्थ' मोननाय मानसिफोरखौहाय एसे अनसुंथाइ एबा थाइसे थाइनै जा हायो जों खाफाल गोनांफ्रा बिथांमोनखौ जोङो सहाय होनो थाखाय आवगायदों दा नोंथांमोना बेखौ नायनो बक्सखौनो लागासिनो दंखायो जों बुंजासे जायो ना ससेल' जायो दा नोंथांमोननि खोथा नोंथांमोना गोसो जाब्ला बेखौ फुराबो खालामनो हागोन आरो गोसो गैयाब्ला खालामाब्लाबो जेबो नङा बेहाय जोङो QR कड होनानै होदों जोंनि गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाबनि QR कड बियो दा बेहाय नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनै हरनो हागोन आं QR कड नै होना होदों नोंथांमोना बेहायनो स्केन खालामनानैहाय थाइसे थाइनै जा हायो गोसोबादि बेहाय बयबो डनेट खालामनो हागोन जों दा अफिसारफोरखौ लोगो हमनो जों थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था ओमफ्राय सोर मा हरदों बेखौबो डिटेल्स होजोबनाय जागोन नोंथांमोना साननो नाङा कि दा गोदाव सोराव खांलाबायदों राइडार्सफ्रा फैसा खांदों बाइक सालायनो थाव सोनो खांदों बेबायदि साननो नाङा बिनि हिसाब नोंथांमोना मोनजोबगोन ओमफ्राय दिनैखौ थारिख दिनै 31 नालाय जों 2 तारिखसिम लादों 2 तारिखसिमावहाय सोर माबायदि हरनो हायो बे नोंथांमोनाव हरबाय था ओमफ्राय जोङो 3 तारिखआव माखासे जा बुस्थुफोर नांगौ जानानै दङ बै दैबानाजों लोमजानाय सुबुंफोरनि थाखायहाय जों बेखौ बे फैसाजोंनो जोङो हैगोन ओमफ्राय जों जोंनि निजे जेसेबां दङ जोंनि मेम्बार्सफोर जों ज' बेबायदिनो जा हायो जोंबो होलायगोन ओमफ्राय बेहायनो ज' खालामनानै जोंथ' हारसिं हाखाया नालाय सोरनिबा नांगौखौ जों हारसिङै रावबो होजोबनो हाया नंगौना नङा ओंखायनो गरसे गरनै नोंथां थाइसे आं थाइसे सोरबा थाइनै बिजोंसो गोबां जाहैयो नालाय ओंखायनो गोसोबायदि जाय जेसेबां हायो हरबाय था ओमफ्राय बिनि उनाव आं आपडेट लाबोगोन भिडिअखौहाय होबावनाय जागोन जेनेबा जों मा होयो हैया जों स्पटआव थांगोन ग्राउन्ड रिपर्ट नोंथांमोननो होगोन थांनानैबो जुदि आरो सोरबाफोर बेबायदिनो हरनो गोसो जानाय दंबावोब्ला जोङो लागोन लाया जों उननि भिडिअखौ आपडेट होनाय जागोन ना मा होनो चिफ औ 3 तारिखसिमबाबो जाहैगोन औ सोरबा गोसो गुदुंफ्रा हरनोबा 3 तारिखसोआवबो जाहैगोन आरो जों 4 तारिखआव ओंखारगोन नालाय फुंनि ओमफ्राय 3 तारिखआव जों माखासे बुस्थुफोर बायगोन 3 तारिखआवनो गुवाहाटीनिफ्रायनो बायना लानांगोन हजोंहाय प्राय गैला बायदियानो जाहैबाय बयबो जोबजोबखाबायनो बुस्थुफ्रानो जायगायावहाय जेरावनाखि जादों बेहाय आरो जायनाव दङ बिसोरो माने प्राइसखौ एसे बारायनानै लागासिनो जाहैदों स' जों ओंखायनो माने गुवाहाटीनिफ्रायनो बायनानै लानानै थांगोन आरोखि आरो सोरबाफोर थांफानो गोसोबा जों थांफानो हागोन जेबो नङा पार्सनेलि दा जोङो शिबसागर आरो नाजिरा बे मोननैयाव टारगेट खालामदों हैनायखौहाय नोंथांमोना नुलांबाय थागोन जों मा होयो मा होगोन भिडिअनि गेजेरजों लाबोबाय थागोन इउटुबावहाय ब्रादारा मा बुंगोन बे बक्सनि सायावहाय मा खालामनांगौ बेखौ जाहैबाय जोङो हानायमानि बयबो थाइसे थाइनै फिसा अनसुंथाइ लाबोलायनानै बेखौ भर्ति खालामनो हाब्लाथाय बिराद मोजां जागौ माने जायफ्रा दिनैहाय
गोनांथि जानाय सुबुंफोर बिथांमोनखौ जे दिनै हेफाजाब होनो जों थांबाय थादों पार्सनेलि आं आरोखि आङो जोबोद मोजां मोनदों आरो दिनैहाय बिसोर गोनांथि जानाय सुबुंफोरनि थाखाय नैबे खामानिखौ मावनो मोननायनि थाखाय गोसोआव बिराद सान्थि मोनदों आरो टिम बयबो बे गल्डेन लांगुर क्लाबखौ बेनि थाखायनो एकदमबारे साबायखर बाय उनावबो दङ जाबाय बेनो नोंसोर केस होगोन ना बे स्केन खालामबाय नोंसोरबो स्केन दे रिपर्टआ होजोबगोन आदा केस नोंनिया स्पेसियलै होमब्ला जों हाबफैनि लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था सोर बेसेबां होदों जों होजोबगोन ओमफ्राय एकदम जबरदस्ति नङा गावनि हानायमानि गोसोबादिहाय होनो हागोन आरो थ' बिदिब्ला जों सिङाव हाबनि ग्रुपाव माबायाव होनो दे थेंक इउ Thank you, sir. Thank you. Thank you. Thank you, sir. Thank you, madam. Oh, siapa nama dia? Oh, thank you, madam. Harus satu. Thank you, madam. Thank you, sir. गोबाङैनो मोनजेंगासिनो दं जों दा डिस्ट्रिक्ट अफिसनिफ्राय ओंखारफिनबाय नै थांबाय थागोन होनदों एसपि अफिसबो गारलेलै खैफोदनि समावहाय गावजों गाव थाइसे थाइनै हेफाजाब होलायनो जेबो लस गैया लोगोफोर नांगोन ना जोंनो Thank you. Thank you. আমি মানে অল ইণ্ডিয়া ঘূৰি থাকি আমি হয় টিমত যায় মানে ক্লাব আছে আমাৰ আচ্ছা আমাৰ মানে শ্বিলঙৰ ক্লাবটো হয় বেচিকেলি আমি এই গোল্ডেন লাংগুৰটো আমি কিবা কৰে এইটো হয় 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 थांबाय बिराद मोजां रेसपन्स जादों लोगोफोर जोंनि चिरांनि अफिसारफ्रा ओमफ्राय जों दा चिरां गारनानै जों क'क्राझार फैबाय नै ओरैबायदि अखा दा नुलायलिया नै जों नोजोर बोराइखौ थिखोदोंमोन बार्थडे दा दिनैहाय बार्थडे मोनलै हेपि बार्थडे खय बोसोर जागोन नोंलाय 40 ना 45 खावसे थांबायलै हेपि बार्थडे दा क'क्राझारावहाय नायबावनो र' जोङो ओरैनो अफिसारफोरखौहाय एसे मोजां मोजां मानसिफोरजों जों लोगो लागोन एबा जायखौ लोगो मोनो सिनायै खोथा गैया बुलाबायनो हागौ दा सोरबा रायो ना मायो क'क्राझाराव जेबो नङा चिराङावथ' एकदम बरिया बिराद मोजां रेसपन्स होदों ओमफ्राय हरदोंबो 1000-500 बेबायदि गोबां अफिसारफोर हरबाय आसा खालामबावदों आरो खेबसे होनबावलायबाय नै माबा बे अनलाइन हरनायखौ दाबावथार बेखौ होनफामबाय थानाङासै दाबावथार QR क'ड होना नुखाय नै खेबसे होबावलायबाय आं नायबावदो दा ओरै जोङो PWD ओरै अफिसआव फैगासिनो दङ बेनिबो भिडिअ नोंथांमोना नुबाय थागोन अखा हाबायलाय बारा खोनायाबो जानो हासिगौ क'क्राझाराव अखा हागासिनो दङ थेंक इउ मेडाम थेंक इउ दैबानानि सार
थैंक यू सर जेबो नङा मेडाम जेबो नङा गोसोबादि थैंक यू थैंक यू boleh saya thank you madam thank you ma'am thank you thank you sir thank you thank you sir thank you thank you sir thank you madam thank you thank you ma'am thank you sir thank you Sir. আমি ત્યાં ડોનેશન દી সব কাজ করো দিন Besok nonton. yang bapak kok sudah Mbak foto mana nih thank you sir thank you oh thank you thank you sir thank you sir thank you sir সাইটারিও জামতো যাতে আমি নটা ক্লাব আছে তো তারপরে এই সেশনের পর আগে সেশনের পর মানে মিলে ক্লাবে আমি গোল্ডেন লিঙ্গটো একটা করলে আর বেলে ক্লাবও বেলে মানে কালেকশন করি আছে তো এটা আমি এক লট করি যাও সাইটারি কথা থ্যাংক ইউ স্যার thank you brother mojan da baki tato ni sineha ada sudah bidara बैयाव थांबानो बेनिफ्राय सिनायखादा इखौ moi malai गोदोबो एसे बिसिनि दखानाव लालायनायाव गोसोआव दं दा thank you sir brother लिंहर हरनोलै thank you हाबाब नुबाय दा नोंसोर क'क्राझाराव माबायदि होननानै बिराद मोजांलै क'क्राझारा बिराद मोजां रावबो माने बिखा खामाखै जों जानाखि खोथा बुंदों फंबाया बुंनाय बिदि फैदों जों बयबो गोसो खुसि नुहुरदों माने नै बिसिनि रेसपन्सखौ नुनानै बिराद मोजां मोनो जोंथ' एफाग्राब माने बिदि एक्सपेक्ट खालामाखैमोन जों जाहैबाय चिरांनि इउनिटिया दाबो दङ ओमफ्राय जों जा हरना एसे एनै थाइसे थाइनै होननानैसो फैखादों बेवहाय बुंखादों खिन्थु जोंनि एक्सपेक्टेसननि बारा जों मोनबोगासिनो दं आरो स' थेंक इउ स' माच मे गड ब्लेस इउ अल आरो जों थांगासिनो दंबावो ओरैहाय मा अफिस थांनाया दादा PWD एडिसनेल सिङाव मोजां जागासिनो दंना
मानसिफ्रा मोजां जाजोब्बायलै मोजां अनसायदों औ अनसायनाय मोनदों मोजां मोनदों आंनि थाखाय बे फार्स्ट टाइम दै आं बेबायदि लाइफआव लाजिया फांजिया बिदि बिबायलै होनाखैमोन गावनि थाखायनो बिया मालायनि थाखाय मारै बिनो थारमाने एसे जोंनावहाय दुखु मोननाय फैदों माने बिसोरनि अबस्थाखौ नायनानैहाय दुखु नांथाव नालाय नोंथांमोनाबो एसेब्लाबो गोसोआव बिराद गाज्रि मोनगोन आरो जों फैबावबाय नै दा औ मा रिजाल्ट होयो थेंक इउ सार थेंक इउ सार Thank you, sir. Thank you, sir. Thank you, sir. Thank you. Thank you, sir. Thank you. Thank you, brother. Officeआव फैदोंमोन नै मा होनो मा अफिसमोनलाय एसे औ हा आदसा रड्सआव ओरैनो नुब्लानो गोरोंफ्रा बुजिनो गोरोंफ्रा सिन्था खालामना गावबा गावनो होगासिनो दङ अफिसफ्राव फैग्रा बिराद मोजां मोनबाय अफिसाव फैग्राफोर खामानिनि थाखाय फैग्राफोर अफिसारफोर रावबो इगनर खालामाखै आरो थेंक इउ सार जायो थेंक इउ थेंक इउ जेबो ना नों राइडार्स नि गाननाय औ राइडार सानो ये फ्लड डोनेशन के लिए बांध पानी के लिए डोनेशन टिसि गेटआव दङ नै थेंक इउ गसाइगावनिफ्रायबो सफैबायलै नै डनेसना थेंक इउ बा दे लोगो मोनगोन दे दसे थांब्ला फन खालामफैब्ला मालाबा औ दे दा एफा गिदिर हटेलनि मालिकआ आदै नोंनि देरसिन हटेला बहाय सापागुरियावहाय अल बङाइगाव बावदों है माइ मिस्टेक सोदोलाय आदै ना अनदों बिखा ख्लाब ख्लाब मोनदों नामा दालाय माबाखा मानसिया बिराद अनसुला बिदि निदानाव खैफोदाव गोग्लैनाय मानसिफोरखौ बिराद अनो आदैया थेंक इउ आदसा आदसा आरो बे आलदा बावदो एडभकेट दे थेंक इउ जों सिगां क'क्राझार कालेक्सन खालामनानै दा सफैफिनबाय हिमालयआवहाय आदै दावरावनि हटेलाव दंना ओमफ्राय नोंथांमोननि जेसेबांनाखि दिनैनि कालेक्सन सानसेनि बेखौ जोङो दा काउन्ट खालामगोन बेयावनो जों जेसेबांनाखि कालेक्सनाव थांदोंमोन बयबो फैजोब्बाय रायजोनि सिगाङावनो जोङो काउन्ट खालामगोन नोंथांमोना जेसेबांनाखि दान होबाय बेहाय जोङो जमा खालामनानै दसे उनाव जों खिन्थागोन बेखौहाय सिमा हासिदोंब्ला
सिंनिफ्राय हारसिंसै बेनिफ्राय होदो खर'निफ्राय आदसा सिङाव जानांगोन आरोना बिदिसो खायसेयाव हासिगोनाखै दा नांनाय नङा येस गोबाङैनो जाबोदों माथो बेयाव खमसै जों साननो र' औ लायबाय औ बेनिफ्राय मा Zero plus 24 0 plus 300 plus 60 plus 60 plus 2 39 1 2 2 थेंक इउसै बयनिसिमबो जोंनि टटेल कालेक्शना दिनैनो जादों 39,122 39,122 थाखा आरो दंबावो अनलाइना बाद जों अनलि जों बक्सनिखौ सानदों ओमफ्राय बक्सआ मोननै दं जोंनिया जोंनि हिमालयनि बाहेरावबो मोनसे दङ जों खेवथ'वा जों बेखौहाय माला खेवगोन 2 थारिखआव खेवगोन ना जों 2 थारिख मोनायाव जों खेवगोन ओमफ्राय दिनैनि कालेक्शना जाहैबाय 39,122 माने 39,122 दिनै नेक्स्ट डे मैयाहाय आं भिडिअखौहाय क्ल'ज खालामनो हायाखै आंना फना चार्ज गैलामोन सानसे मैया कालेक्शनाव रेडि जाबायनानै ओमफ्राय माखासे भिडिअ फट' लानानैहाय दा लास्ट काउन्टिंखौ आं नोंथांमोननो मैयानो होखादों ओमफ्रायहाय आरोबाव बे जोंनि कालेक्शना सोलिबाय थागोन जों डनेसन बक्स जों हिमालया हटेलनि बाहेरायाव दोननानै दङ जायफ्रानाखि हिमालया हटेलावहाय ओंखाम जानो फैगोन नोंथांमोना बे डनेसन बक्सखौ नुयोब्ला नोंथांमोननि गोसो बायदिनो एसे एनै नोंथांमोनाबो डनेट खालामनो हागोन ओमफ्राय जों अनलाइनखौबो जों लागासिनो दङ सोरबाफोर जुदि नुसनबायदोंब्ला फेसबुक बा स्टेटासफ्राव नुसनबायदोंब्ला नोंथांमोना डनेट खालामनो हागोन ओरैबायदि मानसिफ्राबो होदों बेहाय सासे मानसि फैदों आरो माबा मोनसे खामानि मावनानैसो फैदों बे हाजिरा माबा माबि मावनानैसो आरो बेबो फैनानैहाय फैसा सोफैदों दा गोबाङानो बेबायदिनो होदों दान होदों ओमफ्राय जेब्ला जों मैया क'क्राझार मा होनो बिटिसि गेटआव जों फैदोंमोन बेवहायबो जोंनोहाय माखासे मेदाममोन बिसोरबो होलांदों ओमफ्राय बेरायनो फैनाय मानाय होलांगासिनो दङ सोरबा सोरबा भिडिअ नुजायाखिसै नोंथांमोना नुजायाखिसैब्ला सोरबाफोर भिडिअखौ नायफ्लांदोंब्ला गाज्रि मोननो नाङा आंखौ नुवाखै होननानैहाय माखासेखौ हास्लाबाखैबो भिडिअ लाजोबनो बा फट' खेबनोहाय स' नोंथांमोननि जेसेबांनाखि डनेट खालामदों बेखौ इसोरानो नुहुरजोबदों थेंक इउ स' माच नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनगोन